आंनियावहाय गोबां स्टकआवहाय दोनफैबाय आङो नाम्बाराव स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय सोंहरनो हानाय बै पुराना नाम्बारावहाय सोंहरब्ला नोंथांमोना मोननाय नङा दै खुलुमबाय नायगिरिफोर गोबावनि उनाव आरोबाव आङो नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे गुबुन भिडिअ लानानै फैबावबाय थ' बेनो जाहैबाय दिनैनि बे भिडिअआ मेडिकेल हेल्थनि बारैबो जानाय नङा आरो आंनि फेमिलि ब्लगबो नङा बे भिडिअआ किन्तु दिनैनि बे भिडिअआवहाय पुजा स्पेशल आरोना थ' दायो पुजा खाथि जाबाय थ' बयनोबो गाननो जोमनो थाखाय गोदान गोदान लुबैयो आरोना थ' बिनि थाखायनो गेजेर माखाव जे आंनि दखनानि बिजनेसखौ आं स्टप दोनथ'दोंमोन बेखौ आरो दिनैनिफ्राय आङो स्टार्ट खालामफिननायसै थ' जायनो नांगौ नोंथांमोना आंनि बे स्क्रिनाव होनाय बे कन्टेक्ट नाम्बारावहाय नोंथांमोना WhatsApp मेसेज खालामहरनानैहाय आंनाव बिहरनो हानाय आरोना WhatsAppआव मेसेज खालामनानै थ' नोंथांमोननोहाय आंनियावहाय मा कालेक्शन मोननाय पुजा स्पेशल भेराइटिज अफ कालार एंड डिजाइन थ' नोंथांमोना नायनानै लादो आरो जायनो जेखौ नांगौ थाबैनो स्क्रिनशट लानानैहाय WhatsAppआवहाय मेसेज हरबानो जागोन आरो थ' नोंथांमोना नैबेहाय नायनानै लादो बेयो झुमकानि डिजाइन आरोना थ' सिगांहायबो आङो गोबाङैनो झुमका डिजाइनखौहाय हरदोंमोन थ' सिगांनि सिनि क्वालिटिफ्रा बेलेगमोन किन्तु बेखौहाय गोदानैहाय सिनि क्वालिटिखौ एसे मोजांसिन बानायनानैहाय होनाय जादों मोजां खुन्दुङावहाय थ' जायनो नांगौ माबादि सिखौ नांगौ बे एखे डिजाइनब्लाबोनो सिनि क्वालिटिया गुबुन गुबुन दङ थ' जायनो जेबादिखौनो नांगौ थ' नोंथांमोननि लुबैनाय बादि रेन्जआवहायबो सिखौ मोननो हागोन आरोना थ' बहुद मोजां बेयो नै मेहेन्दी कालार नायनानै लाखादो नै आरो थाबैनो जायनो नांगौ स्क्रिनशट हरनानै बिहरनो हागोन पुजाबो बारा गोबाव गैलाना नै बहाय नायनानै लाबोदो आरोबावनो दानि जे आङो झुमका डिजाइन देखायदोंमोन मेहेन्दी कालाराव थ' बे एखे क्वालिटिनि सिखौनो आं देखायगासिनो दङ मा डिजाइनाव मोननो हागोन आरो बेयो बहुद मोजांखा आरोना गाननानैहाय रावबो बेखौहाय माबानो हानाय नङा आरो बासिनो हानाय नङा एकदम बहुद मोजां कम्फर्टेबल जाखागोन आरो आबौमोन आगैमोन ओरैबादि मोजां ना बे कालारा माने नायनानै लादो नै बे कालारखौ आंलाय ओरैबादि फसायखाबाय माने आंसो गावसो गाननो लुबैबाय आरोना माने जायफ्रा गोजौ हाइटनि ना बिसनि थाखायबो बिराद पारफेक्ट आरोना आंथ' एफाग्राब अभार हाइटबो नङाना आं हाइलोलोसो थ' बेखायनो नै नायनानै लादो जायफोरनो नांगौ पुजानि स्पेशलाव ओरैबादि मोजां क्वालिटिनि नोंथांमोना नैबेहाय नायनानै लाबावदो आरोबावनो मोनसे डिजाइन बावना बे एखे क्वालिटिनि सियावनो बेसेबां मोजां बेबो डिजाइना आरोना थ' गासैबो डिजाइनफोरखौ कालारफोरखौ मोजाङै नायनानै लानो हानाय थ' केमेरायाव माबोरै नुदों बेखौ आं मिथिया माने एसे बेलेगबो नुयो बोरैबाला केमेरायावहाय किन्तु अरिजिनेलाव बुङो आङो माने ओरैबादि मोजां आरोना गासैबो आंनि सिलेक्टेड कालार गोजा थ' नायनानै लानो हानाय नायनानै लाबावदो बे मोनसे गुबुन डिजाइन बाव आरोना थ' बेफोरखौहाय नायनानैहाय लादो कालारफोरखौ डिजाइनफोरखौ माबोरै मोनदों आरोना मानो होननानै बुङोब्ला डिजाइनफ्राबो आलादा दङ सिनि क्वालिटियाबो आलादा दङ आरोना थ' बे हिसाबैहायनो नोंथांमोना जेखौ नांगौ जेखौ पसन्द जायो थाबैनो बे स्क्रिनाव होनाय बे WhatsApp नाम्बारावहाय थाबैनो बिहरनानै लानो हानाय दै पुजा स्पेशल नालाय दाथ' बारा एसेबां मा होनो दिहुनस्लाबनोबो हाया थ' बिनि जुनैनो थाबैनो जायनो जेखौ नांगौ बिहरनानै लानो हानाय आरो हानाय माने आङो दखानावहाय जे दामाव मोनो नोंथांमोना बिनिस्लायबो आङो खम दामावहायनो आङो हरनो नाजागोन थ' नोंथांमोना आरोबावनो नैबावहाय नायबावदो ओरैबादि मोजां ना बेयो नै कालारा माने अन्थावथाव आरोना अरिजिनेलावहाय ओरैबादि अन्थावथाव गोदैनो आंथ' दा माने गथ' मोनखांनायनि उनावहाय देहाफ्राबो आमाव दुरबल जाना थादोंना आंनि देहायावहाय आंनि मोदोमाव समायदोंना समाया बेखौ आं मिथिया किन्तु जुदि गानोब्लाना बेखौहाय ओरैबादि मोजां नुगोन
नोंथांमोना आर'नाइनि माने आर'नाइलायनो फास्रानि डिजाइनखौबो नायनानै लानो हागोन नै दखनानि डिजाइनफोरखौबो बेसे मोजां आरोना तो नैबे दखनाखौ नायनानै लाबावदो तो बेखौहायथ' सिगाङावहायबो आङो गोबांनो फानहरबाय आरोना तो नै ओरैबादि मोजां आरोना दा ट्रेन्डिं सोलिगासिनो दंना आगैमोन आब'मोन जायफोरा मोजां मोनो आरोना जायफ्रा नोंने गुबुन स्टेटनावहाय थायो बा इन्टारनेशनेल बा बिदेशफ्रावबो थायो नोंथांमोना गासैबो जिखुनु जायगायावनो थाबाय था नोंथांमोना आंनि बे अनलाइन माबाखौहाय मोननो हागोन आरोना अनलाइन बिहरोब्ला आं जिखुनु जायगायावनो बेखौहाय डेलिभारि हरनो आरोना एसे डेलिभारि चार्जफ्रा नोंने जायगानि डिस्टेन्स हिसाबैहाय जायो तो बेवहाय एसे खम बेस जायो नोंथांमोना जेरावखिया थाया मानो साननाङा जे जोंनि बर'नि ड्रेस जोंनि हारिमुनि ड्रेसखौ जों बायरावहाय थायोब्ला जों मोनगोन ना मोननाङा बेफोरबायदि साननाङा जिखुनु जायगायावनो नोंथांमोननोहाय आङो बेखौहाय आङो डेलिभारि हरनो हागोन नायनानै लाबावदो नोंथांमोना आरोबावनो मोनसे बेलेग डिजाइन बाव बेयो तो बेनि सियाबोनो बिराद मोजां तो जायनो नांगौ नोंथांमोना थाबैनो बेखौहायबो अर्डार खालामनानै लाबोनो हानाय साननो नाङा आरोना सिगांहाय जेब्ला आं मोनसे समाव जेब्ला बायराव थायोमोन बे समावहाय एसेबां बिदि अनलाइन बिदि सार्भिस गैयामोन आरोना जोंनि बर'फोरनि गाननाय जोमनायखौ जों अनलाइनाव मोनामोन तो जों सानोमोन आरोना जे कास जोंनि ड्रेसखौबो जों मोनोब्ला ट्रेडिशनेल ड्रेसफोरखौ होननानैहाय खिन्थु दिनैनि दिनावहाय एभेलेबल मोननो हायो आरोना तो नोंथांमोना विदाउट हेजिटेटिं नोंथांमोना आंनि बे वाट्सएप नाम्बारावहाय सोंहरनो हानाय प्राइसफोरखौ स्क्रिनशट लायै लायै दे आरोबावनो नै बे मोनसे गुबुन डिजाइन बाव आरो कालाराबो नायनानै ला ओरैबादि मोजां आरोना बाथ' कालार बापरे बाप आंलाय बिराद मोजां मोनखाबाय बेखौहाय आंसो गाननो लुबैलायलांबाय गासैखौबो नायनानैहाय आं ओरैनो गासैबो दख'नाफोरखौहाय सिफोरखौहाय गोदान गोदान नुयोब्लाना गाननो लुबैनाय मोनो आरोना बेखौ गाननानै एसे बेरायबायनो मोनलायलाङो तो नोंथांमोना जायनो नांगौ तो नेशनेल इन्टारनेशनेल जिखुनु जायगायावनो डेलिभारि एभेलेबल दङ नोंथांमोना बिहरनानै लानो हानाय तो नोंथांमोना नैबेवहाय नायबावदो आरोबावनो बे मोनसे गुबुन कालार दे कालार बान नङा माने बेनि डिजाइनफ्राबो एकदम बेलेगनो आरो तो खुबि सुन्दर माने खुबि मोजां आंनो खुगाया थाब थाबनो जोंनि बौनि बादि बान थांलायलाङो रायनाया होमब्लाबो आं कशिश खालामो आसामाव जेरैबादि रायज्लायो आरोना पियर बर'नि बेबादिनो रायज्लायनो थाखाय कशिश खालामो दा बोरायजों रायज्लाय गोबां सुद्रायबाय होमब्लाबो हाया आरोना गारनो बेनो थांफ्लांबाय थारो सुदा तो स्क्रिनशट लानानैहाय नोंथांमोना जेखौ मोजां मोनो हरदो ओरैबादि मोजां खानाय सिख्लाफ्रालाय गानब्ला ओरैबादि मोजां नुखागोन नैबेवहाय आरोबावनो नायबावदो बे झुमका आरोना झुमका डिजाइन तो गुबुन कालारा ब्लेक कालाराव ओरैबादि समायना आरोना ओरैबादि समायना ब्लेक कालारा आंनि फेभरेट मोनसे कालार तो आंलाय फसायखाबाय गावनो तो गासैबो कालारफ्रानो आंनि सिलेक्टेड माने पसन्द जानाय कालार आरो डिजाइन आरोना तो नोंथांमोना जायफोरनो नांगौ नैबे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बारावहाय स्क्रिनशट हरनानैहाय वाट्सएपआवहाय मेसेज हरनो हानाय ओमफ्राय प्राइसफोरखौहाय सोंहरनो हानाय आरो बे झुमकानि गुबुन मोनसे कालारबाव नै पिंक कालार तो रानी पिंक नानै बुङो नामा बेनि कालारखौहाय तो ओरैबादि समायना आरोना कालारा नायनानै ला नै डिजाइनफ्राखौबो मोजाङै नायनानै ला फास्रानि डिजाइनफ्राखौबो नायनानै ला तो मोनसे डिजाइनावहायनो मोनसे डिजाइननि दखनायावहायनो फास्रायाबो बोरैबाला बेलेग बेलेग डिजाइन थायो तो नायनानै लानो हानाय बेफोर गासैखौबो आरो स्क्रिनशट हरब्लानो जानाय बे मोनसे ओरैबादि स्वीट कालार आरोना हल्कानो बेबी पिंक कालार तो जायफोरनो नांगौ नायनानै लाखादो नै डिजाइनफोरखौहाय बेसे मोजां आरोना गुमु गुफुरजों आगर एरदों एसे रलेसबो गेजेर गेजेराव होनाय दङ अरनायाबो बेसे मोजां नै नायनानै ला तो
प्राइसफोरखौ जाय जायनो नांगौ आं अपेन आं प्राइसफोरखौहाय भिडिअहाय बुंनाय नङा मानो होननानै बुङोब्ला गोबांनो दखानदारफ्रा गाव गावनि हिसाबैहाय दामफोरखौहाय दोनो थ' बेफोरबायदि दामफोरखौहाय डाइरेक्टनो अपेन भिडिअ बुङोब्ला गोबांनो मोनसा मोनसि जायो बोराबलायनाय जायो बेनिखायनो आं अपेन भिडिअ बुंनाय नङा दै थ' जाय जायनो नांगौ WhatsAppआवनो सोंहरनो हानाय थ' नेसनेल इन्टारनेसनेल गासैबो जायगायावहायनो डेलिभारि जागोन आरो थ' दखनानि आरोबावनो गोबां कालेक्शन दंबावो दाबोनो आंनावहाय गोबां स्टकआवहाय दोनफैबाय आङो थ' जाय जायनो नांगौ थ' नोंथांमोना अर्डार हरनानै लानो हानाय आरो फैगौ दिनावहाय आरोबावनो आङो दखना मा डिजाइन दंबावो बेफोरखौबो नोंथांमोननोहाय आङो देखायबावनाय थ' दा ट्रेन्डिं जेफ्रा सोलिदोंना डिजाइनफ्रा थ' बेफोरखौनो नोंथांमोननो देखायबाय आङो कारन फुजानि सिजन दाथ' ओरैबादि बयनोबो माने गाननो जोमनो रंजानो बयबो लुबैयो ना बोसोर माथा खेबसे फैयो ना थ' बिनि जुनैनो नोंथांमोना जायनो नांगौ मा होनो आंनि बे WhatsApp नाम्बाराव स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय सोंहरनो हानाय बै पुराना नाम्बारावहाय सोंहरब्ला नोंथांमोना मोननाय नङा दै मानो होनना बुङोब्ला बियो पार्सनेलि इउज जासै दा थ' आंनि बे स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय सोंहरनांगोन नोंथांमोना बेफोर गासैबो दखनाफोरखौ मोननो थाखायहाय ओमफ्रायहाय नोंथांमोना जायफोरा बेफोरबादि ब्रेन्डनि दखनानि डिजाइनफोरखौ गोबाङानो लुबैयो आरोना नाथाय मोननो हाया दामफोरनि थाखायनो गोबांफ्रा माने बायनो हाया थ' नोंथांमोननोहाय बेफोरबादि माने हानाय माने खम रेन्जआवहायनो खम दामावहाय नोंथांमोननो बेफोरबादि डिजाइनफोरखौहाय आङो नोंथांमोननो हरनो नाजागोन जायनो नांगौ जायनो जेखौ पसन्द थाबैनो अर्डार हरनो हानाय मानो होननानै बुङोब्ला आं जिहेतु बेखौहाय अनलाइन डेलिभारि हरगोन ना थ' सहैनोबो गैयाब्लाबोनो 5 to 6 days नाङो आरोना थ' बिनि जुनैनो थाबैनो अर्डार होनो हानाय नङाब्लाथ' पुजा खाथि सफैब्ला उनावहाय आं लागौमोन होननानै बुङोब्लाबोनो मोननाय नङा आरोना खम दामावहाय गासैबो डिजाइनफोरखौहाय नोंथांमोना मोननो हानाय बिनि जुनैनो थाबैनो आंखौहाय WhatsAppआव मेसेज हरदो गोजोन्थों बयखौबो